लोगोफोर आं दिनै सैमा थुखैनो मायदों आरोना ओमफ्राय जादों नालाय सैमा फिसा देरबाय एसे ओंखायनो बिसोरखौ थुखैनोसै आरोना मोना नुवाबा थुखैयाबा ओंखायनो दा बिनि थाखाय थुखैनोसै आरोना सैमाखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय था दानिया बिदिबा आंजों लोगोसे लोगोफोर नै थुखैबाय आरोना गोजांबाबो खारगौ आरोना बिसोरो मोना नुवाबा ओंखायनो बिसोरखौ थुखैनांगोन नुवा जानो लोगोफोर उपाय गैया आरोना गोजांबाबो दुगैथारनांगोन बिसोरो सैमाफोरा थुखैबा माने साफा थायो नालाय ओंखायनो थुखैनाय जाबाय आरोना लोगोफोर नङाबा बिराद लेथ्रा मा बुङो थेमा थायो बिसोरनिया बिराद हामथ्रा थेमा थायो आरोना अरो बिराद माने सैज' खालामनो हाया बिसोरो थेवबो माने थायो आरोना नङाबा आरो मानसिया साफा खालामना होआबा आरो सोर खालामना होनो बोसोर गोदाननि खनसे थुखैदो आरोना लोगोफोर जोंनि बे सैमा थुखैनायखौ माबोरै नांदों मोजां नांदोंब्ला शेयार आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालाम लोगोफोर बेसां हायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम